दा क'क्राझार फेनहारिनि सिङाव गुबुन गुबुन गामिनिफ्राय गुबुन गुबुन हान्जानि मानसिफ्रा दिनै इउपिपिएलनि मावनाय दांनाय, बिनि साननाय हनाय आरो दैदेनगिरिफोरनि जिखिनि माखासे सास, बेखौ लानानै बाहाय जयेन जाजोबदों। जों बाहाय आंजों लोगोसे मानाव गेदेर एमएलए दङ हिरन बसुमतारी आरो मानाव गेदेर बिएम रन्जित बसुमतारी दङ। आरो बेवहाय सोरबा सोरबा बिदिनो प्राइमारिनि आफादगिरि जानाय, एक्स प्रेसिडेन्टआनो सानै दङ, जायफोरनाखि बिपिएफनि आफादगिरि जादों, बिसोरबो जयेन जादों। गासै 170 हौवाफोर आरो हिनजावफोर बेहाय जयेन जाफैदों। बे मोजां साइन। आरो बेथ' मोनसे मानसिफ्रा दा रियेलिटिखौ माने होसोग्रा जाबाय, खारन 17 बोसोर जि मोनसे दलखौ बिसोरो मदद होबोदोंमोन आरो दा नुबाय मा, 17 बोसोर सासन खालामनाय दला बे काउन्सिल बायदि मोनसे फिसा ओनसोलाव खनसे गोलाव सम सासन खालामनानै क्षमतानिफ्राय जुदि गोग्लैयोबा सिखारफिननांगौआ गोब्राब। दा बेखौ मानसिफ्रा बुजिनो हमदों। ओंखायनो दा जाय गोदान दला मोनसे क्षमतायाव दङ आरो बेहायनो मोनसे भबिसत दं होननानै बयबो बाहागो लानो फैदों। आरो होनबाबो थुक्राझाराव मोनसे डेभेलपमेन्ट नांगौ। दा बर' एकर्डआव गोबां माने दफाफोर दङ, जेरै आइटिआइ, आइआइटि, आइटिआइनि खोथा फैदों बाहाय। आरो चिरां जिल्ला हिसाबै बहुदखिनि दफाफोरनि गेजेराव माखासे अनुस्थानफोर फैनांगौनि बाथ्रा दङ। दा बेखौ मावफुंनांगौबा मोनसे स्टेबोल गभर्नमेन्ट नांगौ आरो स्टेबोल गभर्नमेन्ट नांगौबा जोङो दिनैहाय मोनसे भाइबिलिटिखौ नायनांगौ जाबाय। दा बिटिसि ओनसोलनि मानसिफ्रा रावबो नेसनेल पार्टि एबा बाहेरानि दैदेननाय पार्टिनि आखायाव बिटिसिखौ होनो गोसो गैया। बे हिसाबैनो गोदो अपजिसन बिपिएफ हान्जानो भटखौ खम होदों, खिन्थु बिपिएफनो बांसिन होदों। बिपिएफनो 17 बोसोर सासन खालामनो सुबिदा होदों। बेनि उनाव दिनै बिपिएफआ जिहेथु मोनसे सम्भाबनायानो गैला, इउपिपिएलनोनो भट होनानै इउपिपिएलखौनो आरो गोलाव सम सासन खालामनायनि मोनसे सुबिदाखौ होगोन, आं बेबायदि मोनसे साननायखौ नुनो मोनदों। आरो जिहेथु बिटिसिनि मानसिफ्रा गुबुन गुबुन राष्ट्रिय दल एबा गुबुन बाहेरानि दलफोरनो क्षमता होनो गोसो गैया। दा जों मोजां मोजां गेलेनांगौ। आरो दा मोनसे बाइ इलेकसनसो, गासै माने फ्राय हमनानै लादो 15 माससोल' एमएलए जानानै थागोन। बेनि उनावहाय जेनेरेल इलेकसन फैफिनगोन 2026आव आरो बेवहाय जोङो फुल फ्लेजेड मोनसे इलेकसन गेलेहैगोन। बे बेलायाव जोंनि मोखाङाव जायफोर दं, कंग्रेस दं, कंग्रेसखौथ' जोङो हिसाबबो लाया। कंग्रेसा गासै आसामाव मोनसेबो देरहानायबो नङा। सामुगुरिया एसे गोब्राब मोनसे फाइट जागोन, थेवब्लाबो सामुगुरियावबो कंग्रेसा जेननो हागौ। दिल्लीयावथ' कंग्रेसा मालांखानिफ्रायनो गैया जानानै दङ, गावसिनि अस्तित्वआबो गैया। बिपिएफआ दिनै खुब गाज्रि अबस्थायाव दं। आं रावखौबो बेक्तिगत भाबै रायनांगौनि खोथा गैया, हानजा हिसाबैनो खुब गाज्रि अबस्थायाव दं बिसोर। दा बाइ इलेकसनखौथ' देरहाया देरहाया, 25आवबो खुब गाज्रि रोखोमै डाउनाव थाङो। बे अल इण्डिया एसेसमेन्टआव फैगासिनो दं। बिपिएफआ 2025नि जे काउन्सिल इलेकसन जागोन, बाहाय जेसेबां सिट बिसोरो 2020आव देरहादोंमोन, बिसोरनि वान थार्डबो थाहैयाबो जानोबो हागौ। बे अल इण्डिया एसेसमेन्टआव फैगासिनो दं। खिन्थु इउपिपिएलआ दावखोगोन, दावखोनाया बेसेबां लेभेलसिम दावखोहैगोन, बेखौ दा रावबो क्लियार बुंथ'नो हायाखै। दा जोंहा इउपिपिएल हिसाबै जोबोद मावनांगौ दं। ओंखायनो बे इलेकसनखौ लानानै गोसोफ्राव गाज्रि मोनलायनानै थानाय बा एसे गाज्रि परिबेस सृष्टि जालायनो हानाय रोखोम स्ल'गानफोरखौ होलायाबा हामगौ। जेनेबा दाखालि खोनाबाय आं माबा "प्रमद बर' हाथाव, बिटिसि बासाव"। आरो যদিও फारसेथिंनिफ्रायबो बे एखे खोथाखौनो बुंनांगौ जे "हाग्रामा हाथाव"। हाग्रामाखौथ' हाथायनायनि बाथ्रायानो फैला, बे गैखायाबो जिहेथु। दा आं सानदों मा, आंथ' जिबनाव फ्राय माने 30-35 बोसोर राजनिति नुबोबाय। आं स्ल'गानबो होबोबाय, लेक्सारबो होबोबाय। आंनि जिबनाव रावखौबो आङो खुनु दिन बे सोरखौबा हाथाव, सोरखौबा बासाव, बे स्ल'गानखौ सहाय लानानै आं इलेकसन गेलेबोफेराखै आरोखि। आं बेखौ खुब माने एसे उन्दैफोरनि खेला बायदि मोनो। बेफोरखौ गारलायलायनानै जोङो एसे फ्रेन्डलि मडआव गेलेनांगौ। सामहाव बिपिएफ इउपिपिएलनि गेजेराव सत्रथाया जोबनांगौ आरो बबेबा मोनसे नङा बबेबा लेभेलाव जोङो सामाजिक इन्टारेस्टआव एसे बुजा बुजिखौ रैखा खालामनांगौ। आं बेखौनो लुबैयो। सार, हाग्रामा महरिया मोनसे बाथ्रा बुंदोंदि चिफ मिनिस्टार मन्त्रि मनला फैबाबो एबारनि बाइ इलेकसनाव इउपिपिएलआ बिपिएफखौ फेजेननो हानाय नङा होननानै। बिनि थाखायथ' माने हाग्रामा महिलारिखौ साबायखरसो होयो आं मन'बलखौ लानानै, खारन आं एसे मोजां मन'बल थानाय मानसिफोरखौ मोजां मोनो। देरहायो देरहाया बे आलादा बाथ्रा। देरहा मन'बला खुब स्ट्रं आरो बिदिनो थाबाय थाथों। देरहानायाथ' देरहानाय नङा, खिन्थु आं बेनि थाखायथ' बेनो बेखौ आङो साबायखरसो होयो। खारन आं जेननानैबो मानसिया गोसोआ जेनाबानो जायो। आंथ' जिबनाव बेसेबां जेनबोदों फालाय, आंखौ नाया इलेकसनाव आं बेसेबां जेनबोखो, 2009निफ्राय लानानै फ्राय खेबबासो इलेकसन जेनबोदों। खिन्थु इलेकसनावसो जेनदों आं, अंकआवसो जेनदों, मन'बलाथ' जेनाखै। आंनि मन'बला जेनैनि थाखायनो आं दिनै देरहानानै मन्थ्रि जादों। हाग्रामायाबो गावनि जिउ जोबजासे मन'बलखौ लाखिबाय थानो हायोबाथ' मोजांसै। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 litre petrol free, free pressure cooker, free helmet, एक्सचेन्जनि available, लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन। बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला washing machine, refrigerator, Android TV, smart watch आरो एन्ड्रइड फन, बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191, 9101598021 आरो 9101547892 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।